Hello lookers, welcome to back my YouTube channel Onita Boro Vlog. नोंथांमोनखौ आंनि YouTube channel फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो हैप्पी न्यू इयार आंनि गोसो गोरबोनिफ्राय विश खालामहरनाय जाबाय जाहाथे गोदान बोसोराव बयनिबो साननाय हनायफोरा जाफुङो बयबो मोजाङै थायो बयनि थाखाय खुसि लाना फैयो इसोरनियाव आं बेखौनो आरज गाबबाय आरोना लोगोफोर आं माने भिडिअ होथारनाय जायाखै आरोना ओमफ्राय इनि जाहोनानो जाबाय एसे आंना मेगननि प्रब्लेम जाबाय थादों लोगोफोर आङो माने भिडिअ एडिट खालामनो हाया जादों आरोना मेगना माने जोबोद साग्रा जादों भिडिअ एडिट खालामबानो बेफोर माने खावलाय माने सायो आरोना मोखां मानि ओमफ्राय आं दा डक्टरनियावहा थांथ'वाखै आरोना थांगोन मेगननि डक्टरनियाव मेगननि एसे प्रब्लेम जादों नाहायनो आं भिडिअ एडिटिं खालामनानै नोंथांमोननियाव माने भिडिअ एडिटिं खालामनो हायाखै आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो भिडिअखौ नुवाखै जाहैबाय आं भिडिअ हेगारबाय थानो हायाखै नालाय कन्टिनिउयै ओमफ्राय आरो लोगोफोर मोनसे बाथ्रा आरोना आङो मोनसे गोदान चेनेल खुलिदों लोगोफोर बे चेनेलनि नामानो जाबाय सेन्डिया ब्लग होमबा नोंथांमोना प्लिज थांनानै नायहैथांदों आरोना सेन्डिया ब्लग चेनेलखौ ओमफ्राय नोंथांमोना प्लिज सापर्ट खालाम आरोना बेयावबो जेरै आंखौ बे अनिता बर' ब्लग चेनेलावहा माने नोंथांमोना जेरै आंखौ सापर्ट खालामनो प्लिज लोगोफोर बेयाव थांनोबा आंखौ सापर्ट खालामहैथां आरो खेबसेबाव होनबावनोसै आं चेनेलनि नामा जाबाय सेन्डिया ब्लग दे लोगोफोर ओमफ्राय बारा गोबाव जायाखै आरोना खुलिहांदोंसो आङो सप्तानैसो जादों आरोना ओमफ्राय दा आंनो साबसक्राइबार नोंथांमोननि सापर्ट नांगौ प्लिज लोगो थांनानै सापर्ट खालामहैथां बे हिन्दी चेनेल माने रोङा आं बारा हिन्दी बुंनो थेवब्लाबो हिन्दीबो खुलिनो होननानै खुलिबावदों आरोना प्लिज लोगोफोर सापर्ट खालामहैदों ना होमबा थुदों दिनैनि भिडिअखौ नायलांदों आरोना हेलो लोगोफोर नै दिनैबो मोनफैलायबाय हाथायावहा ओमफ्राय जोंहा बिखुनजोनो अग्रं लांनो फैदों आरोना दख'ना नांगोन अग्रं नायदों आं दा माखौ लानाय जायो लाबायानो लानायालाय गोदान बोसोरनि दख'ना दखानाव हाबदा आं जेबो लायाखैलै लोगोफोर जेबो लायाखै आङो गोदान बोसोरनि आइनोसो लांनो फैदो लोगोफोर दख'नाखौ हा जेबो लायाखै दख'नाखौनो लाबाय आरोना ओमफ्राय दा हाथायाव थांनोसै एसे बाजार खालामना लायनो जि दाम लाखाबाय लोगोफोर एसेबो थाइसेबो खमायाखै दे नै इयावा दखानिया बयनिया दाम लाखायो सिम्पोल दख'नाफोरखौनो जि दाम लाखाबाय लोगोफोर मागोनि फिथा जानो सिबिं बायनो फैदोंमोन आरो आंना ओमफ्राय दामखौ सोंबाय दोङो मायाव बेसेबां दाम लाथ'वाखै आरो दा सोंना लाग्रोनोसै सिबिंखौ गिदिंनानै आङो थाबनो सिबिंफोरखौ बाया आरो माने सिबिं नङा जिखुनु बुस्थुखौनो आं थाबनो बाया लोगोफोर खेबसे गिदिंना लायो आरोना गिदिंनानै दामफोरखौ सोंना लायो उनावसो आङो बायो ओमफ्राय नायनोसै सबथिबो नायनानै बेसेबां दाम मागोनि बाजार लोगोफोर सिबिं लानोसै आरोना 1 किल' लानोसै 1 किल' होननाय सिबिङा माबा गिसि दे 1 किल' लाबाय लोगोफोर लोगोफोर आंना खदायबो हाथायावनो फैनाय खामानि आरोना मानोना हारसिं नालाय फैयाबाबो जाया जि मायबा फिसा बुस्थु नांगौबाबो हारसिं लांनो गोनां जायो उपाय गैया आरोना लोगोफोर आं दिनै मैगं लाङा आरोना मायबा आइनि दख'नासो लांनो फैदोंमोन ओमफ्राय लाङा होनना सानदोंमोन थेवब्लाबो आलु लानाय जाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर आरो पियास लानोसै ओमफ्राय जेबो लाना थांनोसै लोगोफोर बाजारनिफ्राय फैनानै नै फिसालाखौ आङो डक्टरनियाव लाबोबाय राजनन्दननि फार्मासियाव आरोना बेयाव डक्टर फिसालाया एसे
गुजुनाय जाबाय थादों हरबा बारा जायो इनाहाय लाबोबाय आं डक्टरनो डक्टरनिया फैदोंमोन आरोना मुलिसो लांनो फैदोंमोनथ' फिसाला फार्मासियाव ओमफ्राय डक्टर जरदो होननायखाय डक्टरबो खोनसे लांबाय आरोना हरबा गुजुनाया बारा जाबाय दोङो ओमफ्राय दा डक्टरखौ खोन्थिना मुलिखौ लानोसै 3 टाका लोगोफोर लाबाय आरोना थांनोसै दायो फिसालानि माबाखौ देखायबाय गुजुनाय जायो इखौ जाया बेलेग जाग्रा हुकुमा जागोनखाय नै जों थांनोसै दा बाजाराव थांनोसै गारि स्कुटिखौ लाना थांनोसै जोबोर मेंबायलै लोगोफोर खर'खौसो गिदिंस्रो मोनना लादों आं बादाम जादों माया अरेन्ज जादों फिसालाया बादाम जानो होननायखाय ओइ बादाम एवनाय थाखायोना बेयाव फानोना बादामखौ बायना होदों मा बादाम होनोबा इखो काजु बादाम काजु होनना इखो नै आइडिया लोमजानायफोरबो मोजांनो भुटाननि कमला इयो लोगोफोरनि आइ माने आं खाथियाव सासे भारा थानाय सिख्ला आरोना ओमफ्राय बे थांदोंमोन बेरायनो थाखाय सिख्लाया ओमफ्राय आं बेखौ भुटानाव थांदों होनना खोनानायखाय ओमफ्राय इखौ अरेन्ज लाबोना होदोंमोन आरोना गोखैबो नङा आरोना दाना कमला जाखांना आरो बादाम जानोसै आं जानो फैदो मा गोथाव माथ' वाव टेस्टि आङो जाहानि मालिका लाबोनायखौ काजु बादामफोरखौ जाया आं लोगोफोर खिन्थु बेखौ गोथाव मोनजादों दसन नै बादामा गोथावथार दसन खिन्थु काजु बादामनि खरखौ मोजां मोनो आं काजु बादामखौ जानो हाया एसे आलादा टेस्ट आरो नायनाया बहुत मोजां मोदोम आरो काजु बादामखौ आं जानो हाया मोजां मोना जानो हाया आं काजु बादामखौ गोजाननिखौ जाया आं खाथियावनो संनानै जाबा लोमजायो होमबा दिनैनि थाखाय भिडिअखौ आङो एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय लाभ इउ अल बाय बाय